खामिहारा बायदों माने सनथुमनानै डिब्रुगड़आव ट्रिटमेन्ट खालामदोंमोन हायाखै दा डिब्रुगड़निफ्राय एकदम डाइरेक्ट गुवाहाटीयाव फाथायहरबाय दा দিনতে দিদার নামচাইতে লৈ আহিছে নামচাইতে 3 দিন রাখিলে তারপরে 3 দিন রাখি পেলাই ঘরতে লৈ যায় কবিরাজ আনি পেলাই দেখালে পূজা পানি সব করিলে ভাল নহল दायो आं दंफैयो गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बा साखाथियाव थानाय नर्थ गुवाहाटीनि JNRC आमिनगाव बे दंफैयो बे गोबां दुखु जारलायाव गोलैनानै दङ नैबे आदाम नानि न'खरनिफ्राय बिथांनि जायबा आलासि बिथाङा हाराफोरा बायनानै दंजोबो गोबां बेबायदिनो खस्थ' जारला जों दा नायगासिनो दङ जायबा बेराम जादों बिथांनि मुङानो जाबाय आनन्द राफामोन ना आनन्द राफा ओमफ्राय नोंथांनि गुबै मुंखौ खोन्थादो ओमफ्राय आरो लोगोसे बे बोरै बोरै जानाय जाथायखौ एसे खोन्थाना होबाथाय आंनिया फिलिप नार्जारी ओमफ्राय बियो आंनि बिगुमै असे आंनि हिन्जावनि बिदा बयनिख्रुइ देरसिन बियो नामसायाव थायोमोन अरुणाचल नामसायाव थायो नामसायाव थानानै बियो बेसर खेथि मावो आइडियारि मावनानै जायो ओमफ्राय बेसर खेथि मावनानै माने बियो बेसरखौ माइहुं बायदि जाबदोंमोन बे जाबबाय थानाय समावनो माने गोजौनिफ्राय गोलैनानै बिनि माने खामिहारा बायदों माने सनथुमनानै दा बे खामिहारा बायनानै ओमफ्राय दा बेखौ मास मोनसे जाबाय डिब्रुगड़आव ट्रिटमेन्ट खालामदोंमोन हायाखै दा डिब्रुगड़निफ्राय एकदम डाइरेक्ट गुवाहाटीयाव फाथायहरबाय दा गुवाहाटी बे JNRC हस्पिटालाव जोङो लाबोनानै जोङो दा बेखौ ट्रिटमेन्ट खालामबाय थादों ओमफ्राय बेखौ अपारेसन खालामनो थाखाय माबा मेक्सिमाम माबा मा होनो बिसोरो जोंनाव दा 55,000नि थाखाय बिसोरो बुंदों आरो बे बेड भारा मुलि भारा बे ICU रुमनि बेफोरथ' गासै बेलेग एक्सट्रा गासै 2 लाखसो थांगोन बायदि गासै 2 लाखनि एसे बारनोबो हागौ बेफोरबायदि आरो दा मुलिनि जाबजों आरो गारि भाराखौथ' हमाखै गारि भाराफोरखौथ' हमाखै ओमफ्राय डिब्रुगड़नि बैयाव फाहामथाय होदोंमोन मेडिकेल कलेजाव नामा डिब्रुगड़ मेडिकेल कलेजाव फाहामथाय होदोंमोन बेयाव हायाखै बिनिफ्राय रेफार हरदों जोंखौ बेबायदि आरो दा ओमफ्राय मा होनो बे जायबा बेमारि बेया गथ' गथाय बिसि फिसा दं बिहा गथ' गथाय दं हिन्जाव दं ओमफ्राय फिसाजो सानै दं आरो फिसाला सासे दं माने इंलिश मिडियामाव फरायबाय थादों माने फिसाला 12-13 बोसोर दा बिनि थाखाय बिराद खस्थ' दुखु जानानै दङ बेबायदि आरो नोंथांमोना नुगासिनो जानांगौ बेमारि मुङानो जाहैबाय आनन्द राफा नैबे स्क्रिनाव नुगासिनो जानांगौ आरो लोगोसे बिथांनि नैबे अनजालि बिसि बिथांनाव माखासे सोंगोन বাইদেউ কেনেকা হৈছিলে এইটো ঘটনাটো এইটো মানে সৰিয়হ মিজি পৰা পৰিছে পৰি পেলাই মানে এনেকাই গাটো চলা নাই তাৰ পৰা এনেকৈ চলা নাই হাগা মুতাবি এনেকৈ বন হৈ গ'ল কি কৰিব আৰু তাৰ পৰা এক ৰাতিমান ৰাখিলে দোসৰা দিনতে দিদাৰ নামচাইতে লৈ আহিছে নামচাইতে 3 দিন ৰাখিলে তাৰ পৰা 3 দিন ৰাখি পেলাই ঘৰতে লৈ যায় কবিৰাজ আনি পেলাই দেখালে পূজা পানী সব কৰিলে ভাল নহল তাৰ পৰা আনিলে ডিব্ৰুগড়তে আনি পেলাই ভৰ্তি কৰা নাই ইয়াতে লৈ আহিলে গুৱাহাটী মেডিকেলত ইমানটোই কথা गुवाहाटी मेडिकल नय इटु JNRC प्राइवेट बे जाबाय प्राइवेट हस्पिटाल बिथाङा मोजाङै बुंनो रोङाखै जायखिजाया बिथाङानो जाहैबाय बिथांनि अनजालि बिसि दा गोबां दुखु जारलायाव गोलैनानै दङ दा बेनिखायनो नोंथांमोननिफ्राय मदद लुगैदों गरसेयानो जा गरनैयानो जा हायो नोंथांमोना जिखिनि थाइबायानो जा 10 थाखायानो जा 100आनो जा 200आनो जा 500आनो जा हायो बिथांमोननि न'खरखौ अनसायलायबानो जाबाय बिथाङा जोंनि ट्राइबेल मानसि बिथांनि न'खरखौ हाजासे मदद खालामनांगौ मानोना बिथांमोननि न'खराव रां रुफानि आंखाल आरो लोगोसे गोबां जारलायाव गोलैनानै दङ दा खामायग्रा मानसियाबो सासेल'मोन गथ'फोराबो उन्दै सोर खामायनानै जाहोबावगोन दा बे गोबां साननो गोनां बाथ्रा दा बेनिखायनो नोंथांमोना जेबो सानाबालासिनो गरसे गरनै जा हायो हरबानो जाबाय थाइसे थाइनै आरो जोबथारनायाव आदाया मोनसे बुंनो सानो अननानै बयबो एसे हेफाजाब होलायोब्ला जोङो गावजों गाव बिराद मोजां जागोन सोरबा सासे सोरखौबा हेफाजाब आंबो सोरखौबा हेफाजाब बेफोरबायदि जों होलायोब्ला जोङो बिराद मोजां जागोन दा बेखौ अपारेसन खालामनो थाखाय बिराद दुखु जानानै दङ माने एकदम फैसानि थाखाय प्रब्लेम जानानै दं बेखौ अननानै बयबो एसे एनै जि हायो थाइसे थाइनै सहाय होलायोब्ला जों गोजोननाय मोनगौमोन বাইদেউ আপনার নামটো একবার কই দিও আপনার নাম मोर नामটো सुनीता হয় सुनीता राभा न सुनीता राभा जियानो दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुदोंबा शेयार खालाम हाजासे शेयार खालाम फेसबुकावबो होगोन आरो इउटुबावबो होगोन जाखिनि हायो नोंथांमोना मदद खालामबानो जाबाय जिखिनि हायो गासिखौबो मदद खालामबानो जाबाय लोगोसे एकाउन्ट नाम्बारा नैबे बाजैनि जागोन आदानि बिसिनि जागोन गुगल पेबो दं नामा हाँ गुगल पे गैया ओनलि एकाउन्ट नाम्बार माने जोंना एसे माने प्रब्लेम नालाय मबाइल नाम्बार मा नाम्बार ओंखायनो डाइरेक्ट गुगल पे गैया बे एकाउन्ट नाम्बारल' आरो नोंथांमोना बे एकाउन्ट नाम्बाराव हरबानो जाबाय SBI जागोन ना SBI IFSC कड दङ आरो एकाउन्ट नाम्बार दं बेयाव हरबानो जाबाय गुगल पे गैया नोंथांमोना गुगल पेआबो एकाउन्टआव डाइरेक्ट सोना हरनो हाखायो बेनो सोना हरनाबानो जाबाय आरो लोगोसे बिथांमोननि नाम्बार नांगौबाथाय नाम्बारबो मोननो मोनगोन WhatsApp नाम्बारबो होनो हागोन दा होनो हागोन नोंथांमोना नायबानो जाबाय WhatsAppआव जुदि माबा मोनसे मदद खालामनो लुगैबाथाय खोन्थाहरबानो जाबाय अब्ला लोगोफोर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि